मोनसे जायगायाव थांनो नागिरदों जोङो दैबाना जादोंनो जोंखौ लिंहरदों गोजौ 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 होबाव होबाव आरोबाव माने जाबाय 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 माने ग्लासा मोजां साफा माबा जायाखै नालाय ओंखायनो बेखौ होनाय जादों आरो बेखौ होग्रोब्रा सोदो बेवहाय बेखौ गाखोदो गाखोदो दे बेयाव गाखोदो स' गाइस जों दायो थांगासिनो दङ बिसमुरि बेवहाय मोनसे दैबाना जादों मानसिफोरा माने रिलिफआव दंनो नायदो जोंनि जायगायावबो दैबाना जाना दं बेवहाय नायदो नै नायहैनो मोनसे नाय नै सेस खेबु खुलिदो पेकेजआ जोंना मोनसे पेकेज फैदों दै एकदमबारे दिनैनिफ्राय बरिया जासिगोन आरो ना खामानि मावनायफ्राव गोबां जासिगोन पेकेजखौ खुलिदो देखायदो एखेबारे र' जोंना फंबायफ्रा बिराद खस्थ' मावोलै लाइट होना लाब्रा लाइट होना लाब्रा गोजौनि लाइटखौ होना ला जोंना गारि सिङावनो आनबक्सिं होखागोन नङा होमबा देन्जारसो जों आयु दै बानाय नालाय आया सेस नोगोद गिदिर अ माय गड थांजाना थांजायाबालाय फैबायलै थांजागोन थांजायाब्रा थाङोलै ओइ थांजानाय नङा दां थांजानाय नङा नै थांजानाय नङा मा थाङो थाङो जालाबायो आयु थांजायालै जारलालै लामाया सोरबाखि थांजायो नामा सोरबा आयु जारला आयु दै नुखाय दै बिराद हाबसोगारदों नुखाय बे माबायदि जालायदों नुखाय हाबनानै दैया आयु मोनसे लालाय खुलिनो मा होनदों बिनि बिथोरखौ दोदे मोनसे होनानै थांजानाय नङालै ना बेजों थांजानाय नङा गोथौथारना देन्जारसो बाला दै लोमजोब्बाय इनै सेस दै लोमजोब्बाय नायदो बेजों थांनोनो हाला एकदमबारे नै मानसिफोर दङ बेवहाय सेस नायदो नै थाबायदो मानसिफ्रा नायदो नै सेस दै लोमजोब्बाय नायदो नै Oh my god क'क्राझाराव दैबाना जाबाय गाइस
जा गैला बे लामाया जों बिजों थांलाय फैलाय खालामोमोन ए नोगोद गोथौलै नायदो नै क'क्राझारा दैबाना जारलासो बैथिं थांनांसिगोन जोंनि क'क्राझाराव दैबाना जाजोब्बाय बैथिंजाय साइडथिंजायबो दैबाना जागोन बियो जानला मोनला दांनाङाब्रा नोङो जास्ट अनल' खालाम आंना हर अन खालामनानै गाहायाव नाख्लाय उनाव दैबाना जाबाय क'क्राझाराव दैबाना जाजोब्बाय क'क्राझाराव सेस मा होनदोंमोनलाय बेयो बिसमुरि मा होनदोंमोनलाय बिसमुरि माबा नङा नाय बे क'क्राझार नैबियानो दैबाना जाजोब्बाय नुखाय जों बोरै थांगोन बेखौसो ना सान होनदो बैथिंबा माबायदि दैयाबा बै फारसेथिंजाय माबायदि लामाया बारा गोथौ नङा मादों माबायानो खारदों भितर गारियाबो खारलाबायदों दहायलाय र' नायनि बैथिंबो जुदि दैयानो गोथौबा गैलालै जों थांनो हाला जायगायावनो गिदिंफिननांबाय जों नै नायदो आनबक्सिं खालामनायाबो देखायहरा केमेरायावबो जारलासो बानायगासिनो दं एसे आन्दायहरदों गोदान ना दे ओमफ्राय बोरै मा खालामो आंनो र' एसे लामायाव थांग्रोनां हाय माबायाव थांग्रोनि र' दैखौनो गिबाय आङो थांनो हागोन ना हायासो सानबाय आं नायदो बेफोरावबो दैबाना जाजोब्बाय नायदो आयौ सेस नायदो ओइ फाग्ला र' नैलाय नुखाय दै बेयावलाय बोरै थांनो हागोन दे थैद थांनो हागोन हाया र' एसे देखायनांगोन रायजो राजाफोरनो माब्रै बैयावसो बोरै जागोन बै मोनसेयाव माबाया मेन टाउनाव गुबुन गारिखाय बेजोंथ' मानि गैया एसे स्पिडै सालायनांगोन ना स्पिड सालायखायो गियानो माबा जायोबा इयारफन ना इयारफनबो दङ ओमफ्राय माबाबो दङ हेडफनखौ खोमायाव लागोनब्रा मा खोमायाव लासिगोन ओमफ्राय आलेग्राबो एसे गोजाननिफ्राय जोङो खोनासंनो बाथ्राखौ खोनागासिनो आरोना आलेग्राखौबो नै बानायनानै मारिफिननाय नांगौ दां नै फैनानै मारिफिननाय दैबाना जाजोब्बायलै नै सेस जानो एकदमबारे दैबाना जाजोब्बाय ओइ जारलासो एखेबारे थिनथिम बारग'बाय र' आं बेखौ सेटआप खालामना लाग्रोनि दानियाबा आनबक्सिं खालामनि बेसादखौ जों सोखाबाय आरोना बेफोरखौ सोखाजोब्बाय आरो ओमफ्राय मेनालाय बोरो आलेग्राखौबो आरो नै बसा बोरो बसा बेयाव दं नै बसा लाबो हरजोबलाय आरो गंब्रै ना गंबा बेफोरखौ नैयाव लागायोलै नैयावहाय खिथाबनो थाखाय ना नैखौ खुलिदो सोंखादों ओरै होदो बुजिबाय औ आखाइजों खुलिग्राफोर दंखायोदां इउजार मेनुवेल मोनबोखादों खोमा नायलाय खुलिग्राफोर खुलिग्राफोर मोनबोदों खोमा गासिबो दंजोबो नायदो बेटारि सोगुलायनाङा बेयावहाय बेटारि सोनाङा चार्जारखा चार्जार माने चार्ज होग्राखा नैलाय नै ओरै होयो चार्जेबोलसो बोरो माने बेखौ ओरै दोनसिब्रा बिदि दोननानै नै बिदि दोनबाय औ बेबो मोनसे ना बेटारि नामा चार्जेबोलब्रा बेलाय बेटारिया औ गाव नाख्लायग्रोनांगौ एसे बेखौ बिनि एन्टेना मोनसे दं नि एन्टेना एन्टेना बेयावसो थाखायो नाय एन्टेनाया बेबायदि थायो माने एक्सुवेलि बेखौ
खुलिबा बोरै खुलिथाय मारिफिनबाय खुलिनोसो रोङासै जोङो मारिबा इदिखा मारिनांगौ आरो ना ओमफ्राय बे जाबाय पावार अन जाबाय मिना दं गैया 4, 3. हेलौ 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 4, 2, बेसेबां हेलौ 2, 3. 2, 3, 4, 2. स' जाबाय जोंनिया दायो बेखौ बुंनो हाबाय हेलौ खोनादों खोनादोंना लाउडखौ होब्रा जेकखौ बख'नानै हेलौ थेंग' ओमफ्राय आरो फारसेथिंजाय नैबे मोनसेखौ अफ खालामना दोनजोब्बाय आरो दायो ओमफ्राय बिनि गेजेराव नैबे मोनसेखौ नायनोसैलाय सारलि खोनादोंना खोनादों फैयाखै नोंनि रावा खोनादों फैयाखै हेलौ अ स' बेबायदिनो हेलौ बेबायदि टेस्टिं खालामबाय जों मिथिबायना रायजो राजाफोर अफिसार माबा बडिगार्ड थानायनि सिस्टेमसो जाहैबाय जोंनिया ना मालाबा भिडिअ खेबनायखौ नांगौ नालाय ब्रा सिटिंआनो नांगौ जोंना मालाबा नागिरबा मोना सानफ्रामबोथ' दैलिथ' नांखाया दैबानाखौ खेबनोसै मोजाङै एकदमबारे ओरैबायदि दैबाना नायदो ओरैबायदि दैबाना बे क'क्राझारावहाय जों दा थांगासिनो दं बिसमुरियाव आरो ना स' बिराद अखा आरो बेबायदि अखा हाबाय थायोबा क'क्राझारा नैथिंजायबो दा लोमनो थांगासिनो दङ बेबायदिनो लोमगोन आंनि मथेब्ला मानो होनोब्ला बिराद दखानफ्राबो बन्द' जोब गासिबनाबो बिजनेसफ्रा बिराद गाज्रि जागोन लोगोसे मानसिफोरनि हान्थिनायफ्रा बन्द' जागोन नालाय दैबानाजों गुवाहाटियाव जेरै जादों दैबाना थिग बेबायदिनो